उम बेइंतहा सारी उम्र हसीस जखना हसीस जखना नै गस्ला दोनखायो आंना फाग्लासो जानला मोनला दोनखायो आरोखि जायोलै नै बिदि दोनबाबो हेलौ अके थेंक इउ संसार ब्र मानो दहाय कल खालामदिया लाइभल' दे आंबो लाइभ होनो रेडि चार्ज गैया चार्ज होनो दे औ अके अके जागोन दे सोर सोर अन दं कमेन्ट खालामदोलाय गावस्रा आंनि लाइफआव फैयानो बेखायनो बरिं मोननानै होनो बास्रायो आं दिनैसो गोसो बारथो नोंबो गोबाव थानांगौ औ जागोन थागोन एबार थांसै
खालाय खामानिया ओमफ्राय जाखांबाय नामा संसारफ्राव? ओंखाम जा अके थेंक इउ स' माच मदक दैबो। बेबो अनदों अ नंगौ नामा? सोरबा दहाय सासे अन दंबावोमोन आरो थांफिनला बे सयजन फैदोंमोन दहाय। नेटानो बारा मोजां नाङा। सातथा नांथाबाय थायो औलै नांथाबाय थायो मानोथाय भिडिअ'आनो मोजां क्लियार नुवा। नेटानो मोजां नाङा नालाय ओंखायनो थाबथायो। जोंनिथिं ओजोंबाथ' टाउनफोराव हाइ फाइ नेट नाङो। एमबिआनो ओंखायनो थाबथाजोबो आंना बेयाव। जोंथिं मा दसेनो पात्ताखौनो मोनस्लाबा जोबनायखौ। ओंखाम जानि र' दसे थाना। बाहेराव बिराद गुसु बाब उन्दुगासिनो दं आं बेखायनो। हाजोनि सेजौ संसार बाउआव थांबाय नामालै?
Sí, sí. Oke, kita enggak, kita enggak. Masih kita lebih aja, lebih. Mungkin. Oke, Bau. Oke, Bau. Oh, Kita enggak. tunggu. Ayo. Izin enggak? Izin gue masih naik. Apa nilai sa kampung? Kam dyan, ang kam. Yeah. Oh, on. Live in time jabe ni mati kasi. Ganda nito. 감자니요. Tangkal. Apa yang ada? Akhirnya jam berapa? Mesti baik. Masuk di rumah lah,